যতন খুলুমখা তিনি বিশেষকে কাছে কক কচানাম সুখা जों যত সাইমানো जोंनि पार्टी आईपीएफटी 2009 হইতে जों फाइगो आं मुइतमानो 2009 पुइला जोंनि पार्टी आईपीएफटी राज्य सम्मेलन खाइफ्रो जोंनि खुम्बुलुं नवाई अडिटोरियामाव जों बेपागै 50 जना जों डेलिगेट आदरा जों मात्र 24 जन खाइजों सेंट्रल कमिटी फर्म खायो आदराबो जों साइमाखा जोंनि गाइसोर नाहरमों जोंनि पार्टी आईपीएफटी नि नाहरमों जोंनि एडीसी एरियानो जोंनि शेड्यूल एरियानो संविधाननि 2-3 दारागै जों कताल हास्ते खालायनाय कताल राज्य खालायनाय अबनो त्रिपुरालैंड अबनो काइसन जों डिमांड अ डिमांड नाहरै जों 2009 हयते तुरुक जों आगो फैयो आं मुइतमानो 2009 10 11 रगो जों जखनते त्रिपुरालैंड कक साफ्रो जों प्रचार खाइफ्रो गोबां मा जों बेंगायो जों मुनैयो जों थात्ता खायो त्रिपुरा जगो गोबां मा बरग्रो त्रिपुरालैंड जाजागिया त्रिपुरालैंड बर हामजागिया अबायक्ले जों गोबां मा जों दुखुमै फैगा कष्टमै फैगा जों सारा त्रिपुरा जों गुरिखा आं तै मुइतमानो 2009 जखनते आं लोकसभागो आईपीएफ तिनंगै आं कैंडिडेट अंखा पूर्व आसन आदरा आं प्राय 40,000 भोट मानखा पुइला जों आईपीएफ टी 2009 जों पूर्व आसन आं एमपी बासाव आदरा गोबां जागा आं गुरिखा सालायखा प्रचार खाइखा किन्तु बेसेबाग बरग्रक जों मुनैगो जों थाक थाकलायो त्रिपुरालैंड कुनदिमाइया अब असम्भव दाबी अब असंवैधानिक अब विवेक कामी आईपीएफ टी सिं खाइखांगाय त्रिपुराव दांगा नांनाय पाहाड़ी बांगाली दांगा नांनाय हाइनि जों बेंगायो आं तामोन बुथुमानो जों तुरुक किन्तु आं आफ्रो बखाव आनि विश्वास दं साथेल सालसा त्रिपुरा सारक चिन दाबिनो चिन नाहरमों चिन त्रिपुरालैंड एडीसी एरियानो जों कताल हास्ते खालायनाय मानिनो तुरुक बय बुजिनाय ते हामजागनाय आबां आनि बखाव दं जों 2009 हयते तुरुक फायै 13 14 15 16 हंखाय चिनि पार्टी मोटामोटी कराक उनखा जों तो साइमानो चिनि 23 अगस्त 2016 जों चिनि आगरतलाव जों जखनते जों त्रिपुरालैंड स्टेट हु डिमांड दे जों पालायफ्रो जों गोबां मा जों दुखु माखा जो साइमानो 2016 23 अगस्त जों परियारो 50-60,000 जों बर कुथुमखा आफ्रो गोबां मा चिनि सीपीएम केडारो बर जों कासै बुखा तखा चिनि गाड़ी सकसाखा प्राय 50-60 टा गाड़ी सकसाखा ते प्राय 80-90 जन हाय चिनि केडार चिनि सिक्लारो एबेन बुरिरो बुजाखा तकजाखा ते जीबीओ लाइखा हॉस्पिटल लाइखा अमायक्ले जों गोबां मा दुखुमै फैखा किन्तु आं बिहेस दङ सासेल सालसा जोंनि दाबि चिना हरमुनो बर हामजागनाय तैबा आं मुइतमाखा 2016 जखनते पार्लियामेन्टआव आफ्रो जोंनि होम मिनिस्टार राजनाथ सिंह दं बने आमालो बरक आरो कासे बिल पास लाइखा जोंनि सीएबी बिल सिटिजनशिप एमेंडमेंट बिल 2016 आफ्रो प्रस्ताव तो बखा बरक आदरा जों 2016 आं ताखौ मुइतमानो जों डिसेम्बर मासआव 10 तारिखआव जों डाउन टू डास जों सारा त्रिपुरा बन्द खालायखा स्पेशली एडीसी एरिया जों बन्द खालायखा तामने बन्द सीएबी नो विरोधी खालायो एगेन्स्ट खालायो आदरा जों गोबां मा बुजाखा तकजाखा आं मुइतमानो प्राय 40 जन हायसिन सिक्लाराव जीबी खालायखा स्पेशली गन्डासराव जोंनि निबेन टुप्रा संराव सीरियसली बुजाखा बो एलएस लाइखा मन जों गोथैनि गोथां फिथाइ दैफैयो अबायक्ले जों सीएमनि बागै जों अनेक आन्दोलन खायखा
आजरो जों 2016 जों सिएबिनि बागै जों मुभमेन्ट खायफ्राव जों आन्दोलन खायफ्राव बन खायफ्राव जोंनो केबो सापर्ट खाया CPM सापर्ट खाया कांग्रेस सापर्ट खाया आईएनपी सापर्ट खाया त्रिपुरा मथा दाफ्राव इमां सिन्दुगियाखौ अबायख्ले जों सिएबिनि बागै कठोर आन्दोलन जों एग्रेसिव आन्दोलन मुभमेन्ट जों खायखा अब जतन साइमानो के बुल करी किन्तु मासा मासु नेतारकटाव सागो सिएबिनि बागै आईपीएफ तर कोन खाया एनआरसी सिएनि बागै जों अनेक किछु सामन खाया आं मुइतमानो 2018 जों सरकार फाइमेन्ट परेगो जों दिल्ली थांखा आं निजे दिल्ली थांखा जों गुवाहाटीआव आंनि बागै जों कायसा मुभमेन्ट खालायलेखा आं ताबो मुइतमानो गुवाहाटीआव जोंनो बर कल हायखा जोंनि जत नर्थ इस्टनि चिफ मिनिस्टार इंक्लुडिंग कांग्रेस सांमा जोरामथांगा मिजोरामनि सीएम तेनि मणिपुरनि डेपुटी सीएम नागालेण्डनि सीएम तेनि आसामनि मिनिस्टार अतुल बरा ते अरुणाचलनि मिनिस्टार ते आं सह जों प्राय 16 जन मिनिस्टार इंक्लुडिंग चिफ मिनिस्टार जों दिल्ली थांगा दिल्ली थांगै जों 2 बार मालायखा जों होम मिनिस्टार आफरो दंमोन राजनाथ सिंह बनि चेम्बार थांगै जों सालायखा जों नर्थ इस्टनि मिनिस्टार ते लिडार जों जतनो सिएबिनि जों बिरोधी खायो नर्थ इस्टआव सिएबि चालु खायमाग्ला हायख्लायै दिनै नि मुख्यमंत्री कांग्रेस सांमा तेनि नागालैंड चीफ मिनिस्टार रियु ते जोरामथांगा चीफ मिनिस्टार मिजोरामनि आं दाखौ मुइतमानो जों 16 जन मिनिस्टार थांगै आबनो जों प्रतिबाद खायो सिएबिनि जों कासावनि बागै जों दिल्ली थाङो आं प्राय 3-4 दिन दिल्ली दंखा आंनि जे राजनाथ सिंह आं गोबां कक्साखा त्रिपुरानि अवस्थाना कक सायखानाखा त्रिपुरा अलरेडि ओभार पपुलेटेड त्रिपुराव जुदि सिएबि चालु खायखाय तैबो जों माइनरिटी टू माइनरिटी जों मास्टर कपिं थानाय ता जों 31% जुदि सिएबि खायखांख्लाय चालु खायखांखाय एनआरसी खायखांखा जागा जों डाउन टू 20% नायसो आं सागा आं स्ट्रंग अपोज खालायखा बनि बागै जों आईपीएफ तिराव सुदु त्रिपुरानि मुभमेन्टया जों सिएबिनो तैबो अनेक जों आन्दोलन खायखा जों कासखा आं मन्दिर दं तै आं क्रिया आं बीजेपीनि कोनो कक खानायाखै आं चिन त्रिपुरानि मुख्यमंत्रीनि कक खानायाखै आं निजे थाङो आं सिएबिनो बिरोधी खालायो अब आं रिक्स नागै आं नक जत नुखाना सिखाना आं गुवाहाटी थाङै आंनि केम्पेइन खालायो ते दिल्ली थाङो सिएबिनि बिरोधी आं केम्पेइन खालायो बरं जोंनि स्टेट गभर्नमेन्ट आबनो सापर्ट खालायो किन्तु जों आईपीएफ पार्टी जों आलादा पार्टी जों नाहरमा आलादा जों वानसुमा आलादा आबङै आं दिनै रिक्स नागै आं दिल्ली थां कक्साव आबारनो तिमफ्रा मुइतो मानलिया बय थांखा ताइ जों दिनै आईपीएफ दे फाइमेन्ट परेगो नर जत साइमाना जों हार्ट एन्ड सोल सामख्लाय दं ते अनेक नेता सालायो एसेम्बलिआव त्रिपुरानि कक साया जों एसेम्बलिआव 3 बार कक साका दिनै प्रमाण दङ दिनै बिसिगिरि देबरमा एमएलए ब कक साका त्रिपुरानि कक तैयो सिन्धु रंजमातिया एमएलए ब कक साका आं जे खुद जों थांनाय एसेम्बलि लास्ट एसेम्बलिआव आं जे कक्ति साका त्रिपुरानि आं कक्ति साका जों रेकर्ड दङ जों त्रिपुरानि कक अनेक साबो जों एसेम्बलि कक जों साका सिन्धु जों एमएलए जमातिया सिन्धु एमएलए साका बिसिगिरि एमएलए देबरम ब कक साका आं जे खुद त्रिपुरानि कक साका जों साइ दङ जों खालायनाय आबो आं बारबार सागो जेबर कुबुइके सामख्लायनाय सत्य सामख्लायनाय आबो जय अंनाय तै जों आईपीएफ बिजि फेमिलि परेगो जों गोबां मा सामख्लायखा नरगो साइमानो दिनै महाराजा बिरगमनि स्टेचु जों सनामखा एयारपोर्ट जों सनामखा बनि बडे जों दिनै बरमुरा हाथाय कदर जों स्लाइरिखा तै महाराजा बिरगमनि बार्थडे जों सुटि घोषणा खायखा तै गोबां मा नों साइमानो तै दिनै एडीसी मामानि डिस्ट्रिक्ट काउन्सिल जों प्राय 38 बोसोर जाखा nearly 40 years 40 years नि परेआव आमनो पुइला एडीसी नि कायसे बिल पास लायजाबो दिनै स्टेट कैबिनेट दिनै मन्त्रि सभा जों बिल पास लायखा अब ताम बिल एस्टाब्लिशमेंट अफ टाउन कमिटी बिल अब जों पास लायखा आबार गो साइमानो तै जों एडीसी नाव दैबो जों करा खैना बागै त्रिपुरानि दिन दाबि दंनाय नं किन्तु इन द मीन टाइम त्रिपुरा मायानि सिगां जों गोबां साममा खालायनाय जों 125 million बिल्ड अब जों बिल पास लायखा जोंनि स्टेट गभर्नमेन्ट मन्त्रि सभा बिल पास लायसिं दिल्ली पाठार होखा
ajaga chung kabang jong lugu chini direct fund ni bal chung roka direct fund man nai revenue ni yaw klai nai tini land power land uses and purchase abo power man nai chung ekle chung ni pray 43 department rina bagachun kendra bagachun abo bill abo post pathoka abo do saimar tei chini nung sungnu ko edisio le ta chini demarcation khaiya abo chungta posta khaitung abo redemarcation ma khainai te jotto chini bumung to mane agini bumung to no tebo slide so mari fine abo chung kacha dini kacha chung committee khaikya jotto chini agini bumung chini heritage chini culture chini tradition agini bumung to maro no chini hathai hapong pima pisa jotto slide na bagi abo chung kacha committee khaikya abo chini achievement tei chung junglu khatini kok borok no tak chung jotto no abo omo first time in history tak chini kok borok subject jotto exam jotto competitive exam state ni under je exam to mani je competitive exam in all exam aro kok borok compulsory sing khairika including judicial service TCS to judicial service to na kauma exam to nai state ni under aro kok borok no chung compulsory khairika mane kok borok aro subject ma to nai bangla and kok borok age omai kri age শুধু বাংলা সিন তো তখন টিসিএস পাস সুইদি জুডিশিয়াল সার্ভিস সুইদি যে কোনো সার্ভিস নিনি আন্ডার টিপিএসসি আর ককবর সাবজেক্ট মত নাই আবার তুমি খাই রেখা আবার তিনি বাং অ্যাচিভমেন্ট তাই তুমি তিনি जों फाइमेन परेगो स्पेशल आनि डिपार्टमेंट ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट जों 18 चिनि एकलाइबो स्कूल एकलाइबो रेसिडेंशियल स्कूल अब 100% फ्री जो साइमन आगे तो माने मात्र 4टा दं माने ताबो तै जों 18टा जों एकलाइबो स्कूल मानखा ताबो नक तांगै दं ओ चिनि ग्रेट अचिभमेंट एकटा स्टेटो 18टा स्कूल मानानि एकलाइबो स्कूल अब थुं दंया ताबो जों मानो ताबो अलरेडी काम थुरुङै दं within 1 or 2 years abo pai thanai o tin great achievement ko bo state of himaka bam from amalo 25 bochoro bor matro 4ta school bor sanction mano जों बीजेपी आईपी तो फाइल परेगो एक बছর बिसिंगो जों बरो 8टा स्कूल sanction करिखा अब tin achievement आबर जों वानसुगि मैया तैबिनो साइमानो चिन सरकार फैमिली परेगो प्राय तिनि 600 जन 600 student boys and girls जों बीएड डीएलएड खानेबो जों बायदि पाठाव रहा ओतिनि तिनि पुइला कताल स्कीम ताव 600 जन बरो बासा पासिं फैबिखा अब ताबो पुरैतुं बरो बाक्सा ते 300 जन हाय 300 नर्सिंग कोर्स जीएमएम जनरल कोर्स अबन बांगो जों बीएस नर्सिंग जीएमएम जों अबर जों बायदि पाठाव रहा प्राय 300 जन हाय नर्सिंग अब जों फाइ अब रजागो ते आईएस पढ़ना बागे आई कोचिंग खाने बागे जों आं प्राय 20 जन हाय रहखा फर्स्ट फेज सेकेंड फेज ते 16 जन रहखा पहिले 20 जन तब लास्ट ते 16 जन अब कम्प्लीटली फ्री जों आईएस कोचिंग खाने बागे दिल्लीगो जों फाइ जों आईपी बिजि फाइ अब जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हते जों पाथर रहखा अब जों साइमनो जे जों तिनि बांगै ताम साम खाइतों तै गोबां दङ आबनो सालिया जों साइमन चिनि कैबिनेट ते very important जों खुमुलुंगो हाईटेक हॉस्पिटल सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल खाइना बागै खुमुलुंगो स्पेशली चिनि कैबिनेट मन्त्रिसभा जों बिल पास खालामा अब तुदे तुमरंग थानाय अब थांनाय बोसोराव मारै जाखा खुमुलुंग कायसा हाईटेक हॉस्पिटल सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल खाइना बागै चिनि कैबिनेट एप्रूव खाइखा अब आगे खाइदे किया बोरैबागै आं तिनि They was very interesting. Ago my chini goes kono khaide gya. Chini ADC andaro. Chini Jebrok chini RD tomani. Rural Development Block tomani. So 12 block, 12 block. No sir. Gushna khaide ka aspiration block. Then special block. Tabo including Tulasiko, Nini Mongia Kami, Haklai Nini Rashavari. Amakla kitchen. 12 block no sir. Declare khaide ka chin sarkar family porego. Special block. एस्पिरेशन ब्लॉक अब स्पेशल फैसिलिटी मानना है ता माने तो अब जों आइ खाइजे गया बने बागै तिनि जों साइमनो तिन आईपीएफ रो बलाय खिना तिनि सामु खाइ दङ फियाबा अनेक बरक
abono release khlaya muni mang 3 mas sawo chini IPFT kabangma chung samkhai tumani including the parliament chung tak bisidi tak coronavirus pandemic ni bagai chung movement khainai chini party IPFT je movement khaina hai ang challenge ki samano je kono party na CPM na Congress na BJP INPT je kono party phangthum ben motha phangthum ang challenge samano boro chini party IPFT je andolon khaimani movement khaimani aggressive movement boro khlaimeya chung khlaiphnu nai chung just na hin tong jora na hin tong chung deshe dugi ang khaina chung meeting khlai chung central committee meeting khlai chung declare nai chung movement khainai jin tibalan na tagi sudo tibaw simia chung Delhi thangnai chini movement tagi abo chung parunu sajak jora na hin tongdi chung movement khlaina boni bagi IPFT party tini angte kaisa khobor kaham Pranam Mukherjee তিনি 18 তারিখ মে 18 মে 2021 তিনি ক্যাবিনেট বিল পাস খাইকা মন্ত্রিসভা এপ্রুভ খাইকা जों 22 টা 22 অ্যাসিস্ট্যান্ট প্রফেসর ইন ককবরক সাবজেক্ট जों আবো তিনি এপ্রুভ খাইকা তুদে তুমরু আবো এডভার্টাইজমেন্ট থানাই চিন্তি ব্রাশারক মাননাই আবো পয়লা হিস্ট্রি গো ককবরক প্রফেসর ককবরক সাবজেক্ট প্রফেসর নাই আবো जों তিনি মন্ত্রিসভা এপ্রুভ খাইকা আবো দায়িত্বনি আবো এডভার্টাইজমেন্ট থানাই বনি প্রায় বেতন जों नुखा জায়গা প্রায় নিনি 70,000 হাই বেতন নিনি হাই বার মাননাই 70,000 তে 1.5 লাখ হাই বেতন তাও नुखा স্কেল বেলাই কাহাম আবো ইজিসি স্কেল মাননাই তিনি মম হাইসেন বেলাই চিন মাং খবর কাহাম যে বড় ককবরক नि डिग्री खाइजाक डिप्लोमा खाइजाक PhD खाइजाक कबर साबजेक्ट तगी बरो एप्लाई खाइबाय ओमफ्राय जों खाइ दं अब आं खागाव तिनि तिबा साराव स्पेशल सिनि एडिसि एरिया दंनाय रक नेरक काहामके दंलायदि जों तिनि अमन आं मा साबो पार्टी IPFT जे जों खाइ दंमोन सामनो जों पाब्लिक मा पसावरायनाय बरकटाबो रिलाइज खाइ दंगो तिनि पार्टी IPFT जे जों साम खाइफायमानि आगे सामाके जों मा खाइफिनाय जों कोनो बाखाता बायदि जों नुखा तिनि कताल पार्टी फाइ दंगो आं साइनिया बरा बोसोर जातै बरा बाखा बायदि हामजा गया बरा साइ दं ग्रेटार टिपारलेण्ड जेबो जों खोनाखा गोबां बरनि फेसबुक नुखा जों WhatsApp नुखा ससियेल मिडिया नुखा 10 तारिख एप्रिल बर बुट पास खाय 11 तारिख एप्रिल बर दिल्ली थांगै ग्रेटार टिपारलेण्ड तो बनाय ग्रेटार टिपारलेण्ड कक सानाय आगर बेंक थांगा साइनिया अबंगै बर वानसौनाय चिनि बर बुद्धिजीवी चिनि कर्मचारी द इंटेलेक्चुअल ग्रुप द यूथ द स्टूडेंट कम्युनिटी नेर वानसौदि चिनि पार्टी IPFT ताकफाना जों चिनि नाहरमो जों याखारियाखो चिनि वानसौमो नाहरमो आगेन हाइन तंखो जों कोरोना भाइरास पाइखांखाय जों इमिडिएटली जों मुभमेन्ट खाइनाय जों एग्रेसिव मुभमेन्ट खाइनाय सु तिप्राव सिमिया जों दिल्ली थांनाय गुवाहाटी थांनाय जों दिनै दाबिनो जों खायनो हेटेक वाइसा जों क्राक खतो फैनाय जों साइमानो सारा तिबार बर साइमानो आं बनो बले खुसिनखा इंक्लुडिं महाराज दिनै बवाग्रा ते मैक्सिमम इंटेलेक्चुअल ग्रुप बर साइमाखा जे टिपारलेण्ड छारा जों ते बासिया दिनै अल्टिमेट सल आं बारबानो साइतो आगो बसाव उको दिनै अल्टिमेट सलुशनखाय दिनै टिपारलेण्ड स्टेटहुड डिमांड बेस्ड ऑन एडिसि एरिया ऑफ त्रिपुरा आं आगे साव ताबो साइ दं इन द मीन टाइम कम चिकन दाबि फाइमानो अब तो वेलकम खायो किथिन अल्टिमेट सल्यूशन जोंनि थेनांनि बागै जोंनि जुग दमै अ तिब्रा सागाव गोथां दं थांनो हांखाय बैसे कप्लाय बैसे गोरों बैसे गोनां थांनो हांखाय जों टिपारलेण्ड नांगौ स्टेटहुड नांगौ आबनो आं बारबार कक्सा आबनो जों याकाया जोंनि टिपारलेण्ड दाबि जों खाइ थांनाय जों दाव सरकार दङ दिनै दै दैबो दङ सरकार जे मानसिया जों सामं खाइनाय जों दैबो दिन बरावनो दैबो जों बखा थांरनाय दिनै ताकफोन दिनै युथ ड्रग आं गोबां मोजां खबर माहि दङ दिनै युथ ड्रग ताकफोन दङ बर क्राक दङ दिनै इंटेलेक्चुअल ग्रुप दिनै कर्मी रक आसल हाना हमजानाय दखना हमजानाय टिपारलेण्ड हमजानाय बर ताकफोन ठीक दङ ताक कचाराव फायै गोबां पार्टी कताल फायनाय बर साइदम ग्रेटार टिपारलेण्ड कोनो मिनिं करै कोनो बनि माने क्लियर काट बरनि अब मैप रक जों लुगियाखो अब आं सावो दिनै मेइन दाबिखै दिनै टिपारलेण्ड दाबिनो जों खाइ दङ जों खाइ थांनाय दिनै
नर्थ ईस्ट चीनी कमिटी दंग चीनी ऑल इंडिया बाहायनो चीनी कमिटी दंग NFRS नि दंग जों नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट अब चीनी दंग ताबन जों बर जजु दंग चीनी नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट आरो जों गसे मेंबर जों तीन तिब्रानि आईपीपी आरो जों मेंबर जों इदानी आं दिल्ली कक थाइ दंग जिरानि मनीष लामा समय कक थाइ दंग बरक सागो तीन कोरोना भाइरास पाइका खाय जों तेवछि मीटिंग थायो जोंनि नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट आ कमिटी राव जों तैसा कराक थायनाय होनबो जों साहावो आं खागावो जों जे मुभमेन्ट जों तैसा रिवाइव थायनाय जों थाइबो दंग कुनु खाता बायदि जेब्रो तिब्रालन हामजांनाय बखारय हामजांनाय बरक दंनाय बरक जों साबत खायनाय बरक कुनु बखा थैया आबांगै आं सावतिनि जेतिना पार्टी आईपीपीनो अनेक बरक कक दुरनाम कक सामानि ताताल सामानि तिब्रालनि कक सालिया हाय सालिया आं मोस्ट इम्पोर्टेन्ट केसे सानामजो जों बाबन सिनामाजो तिब्रालन स्टेटहुड हाय नया नों 100 बार फानो नों जिन असेंबली गो स्टेट असेंबली गो नों बिल पास होदि যদি কেন্দ্র সরকার সয়ানকা বমাইয়া কাছে কাছে एग्जांपल नो सानाय उत्तर प्रदेश यूपी गो नोदा मायावती मुख्यमंत्री तंख्रो आजरावो मायावती 2 बार प्रस्ताव हका असेंबली बिल पास लाई बदर हका उत्तर प्रदेश न यूपी न 3टा बाग माखलायनाय अबकाय मायावती बीएसपी बनि बो आरो मुख्यमंत्री बो 10 बছর थाखा बो प्रस्ताव पास कर हका असेंबली गो कन्सेंसास खाइबो यूपी गो बो प्रस्ताव पास कर हका यूपी न 3टा स्टेट माखलायनाय बो 2 बार प्रस्ताव पास कर हका 10 বছর কিন্তু दिल्ली सबका आ प्रस्ताव सौइका কিন্তু दिल्ली गवर्नमेंट आपनि अतलबि बास पाइ दङ आपन बो रिलिया मनमोहन सिंह आपन बो रिलिया तांगै बर कन्विन्सिंग या बमागै निने यूपी न बर बागना नाइया केंद्र सरकार सैया पार्लियामेंट सैया अब मानलिया साइड बाय साइड जों नायनि मेनो निने तेलंगाना आंध्र प्रदेश नि कचा तेलंगाना बाहायनो आरो नै विधानसभा सैया विधानसभा कोन दिन नाइया आरो नै जों नायमानो आरो नै मुख्यमंत्री नाइया जों नुखा किन्तु केंद्र सरकार पास करखा बिल पार्लियामेंट बिल पास खायखनो स्टेट गवर्नमेंट अब ऑटोमेटिकली बरो गसै मानाखा ओबाके कसे आइन दं न परेदि आर्टिकल 2-3 परेदि निनि पार्लियामेंट नायखांख्लाय निनि दिल्ली नायखांख्लाय जेकुनु स्टेट बरो खायरो मानो फॉर क्रिएशन ऑफ न्यू स्टेट अब कुनु असेंबली नि परमिशन नांगिया असेंबली बिल पास खाय नांगिया जदिसे केंद्र पार्लियामेंट निनि बोर्ड लोकसभा राज्यसभा नि एमपी रो बा आरो निनि केंद्र सरकार बरो रिना मुस्तुको हांखाय बर कन्विन्सिंग हांखाय बर एनी टाइम एनी डे जेकुनु स्टेट बरो कताल हास्ते कताल राज्य फ्लाइट मानो अब आर्टिकल 2-3 न कॉन्स्टिट्यूशन में न परेनि अब कोनो स्टेट नि कोनो पावर करै स्टेट न अन दाबि फ्लाइनानि बा तुनो रिनानि बागै अब जों मन बारबान सावो जों सेंट्रल न कन्विन्स माखायनाय दिल्ली न कन्विन्स माखायनाय जेकुनु पार्टी पेंथों बीजेपी पेंथों कांग्रेस पेंथों आने जदि केंद्र सरकार बा पार्लियामेंट नि एमपी रो बा प्रधानमंत्री होम मिनिस्टर बरो कन्विन्स हांखाय बरो जदि गस हांखाय जों एनी टाइम जोंनि स्टेटहुड जों मानो अब त्रिपुराबो सिमिया एनी स्टेट नि दावर नि बोडोलैंड फॉर एग्जांपल नि गुरखालैंड फॉर एग्जांपल नि छत्तीसगढ़ नि उत्तराखंड नि सॉरी नि अबसर विदर्भ हरि प्रदेश अबरो बरो सानै दं किन्तु सेंट्रल कन्विन्सिंग नांनाय अब आं बारबार सावो सेंट्रल थांस कन्विन्स माखायनाय आरो प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार ए आरो नि जे नेतारनो जों नेशनल लीडर थांथुलै जो कन्विन्स खालामनो हाखाय आव त्रिपुरा राज्योआव अरे त्रिपुरा साराव त्रिपुरा नांगौ बर एडिसि एरियानो बर स्टेटहुड खायनि आंखाय बर बरनि भबिष्यत गुरै बर भबिष्यतै बकमाय थानाय बरनि बंबांगि जों बरनि सेम्पाथि बरनि जों बर लबि खायनांगौ बरनि सहानुभूति जों माना नांगौ आबां आं बारबार ससुं दिल्ली वासि माथांनाय दिल्ली थां जों बर कन्विन्स माखायनाय बनिबा आं दिनै अमन कयनाय जोंनि त्रिपुरानि मुभमेन्ट जों खायनाय जों दिल्ली बुथांबर कन्विन्स खायनाय जों सुदु मासे वाइस बिसा वाइस थांनो गया जों एवरी मंथ बे एवरी वीक जों थामाखैसे गाहाम जों दिल्ली थाङो आरो नि दाराव बाय जों मालायनाय तुमा बीजेपी तुमा कांग्रेस जेकुनु नेशनल लीडर जों बर कन्विन्स मालायनाय बर लबि माखायनाय टेक भेरी इंटरेस्टिंग आं मा सावमो जखन दे नेने दिल्लीआव बासपाई आमालो 3टा राज्य बर माखा झारखंड उत्तराखंड
झारखंड उत्तराखंड ये नाम से छत्तीसगढ़ ना छत्तीसगढ़ झारखंड उत्तराखंड छत्तीसगढ़ ब्रह्माखा जमाते बरो उत्तराखंड माफ्रो नग नाइने दी उत्तराखंड अब तब यूपी ने कैसे पार्ट ini tabo abo tongo Dehradun Uttarakhand ma boro ani Uttarakhand ni netaro boro ase aggressive movement khaya statehood bagi boro Uttarakhand ni boro movement khaya jengno munugya khaina kitu abo ase sijagya phia boro central thangba convince khaya Delhi thang boro ani prime minister hum thang convince khaya jeng Uttarakhand nango amang Uttarakhand ro laki ingi kabal ka hamoi boro mai thanga बरो कोनो मूवमेंट एग्रेसिव मूवमेंट बरो खाया जोंनो बुनु गया हिस्ट्री ऑफ करै तेलंगाना मूवमेंट खाया ठीक दं झारखंड मूवमेंट खाया एग्रेसिव मूवमेंट खाया बरो जोंनो बु किंतु उत्तराखंड खाय बरो एग्रेसिव मूवमेंट खाया अपन बरो बन लॉबी स्ट्रांग मनि बगै बरो राज्य बाय थाका टेक एस फॉर एग्जांपल निनि लद्दाख एकै अवस्था लद्दाख नि बरो स्ट्रांग डिमांड खाया एग्रेसिव मूवमेंट खाया लद्दाख बरो यूनियन टेरिटरी बा स्टेट हुड बरो दाबी खाया बरं केंद्र सरकार वानसगै निनि दिल्ली सरकार वानसगै बरं खा नांगै बरं लादाख बरं रेडिखा इदानी रेडिखा ए ओम हाइक्लेसों जों केंद्रनि बरं बाय निनि तुमा कांग्रेस तुमा बीजेपी आरो सेंट्रल लीडर बायजों बरनि हामजाक मानसिजों माना नांनाय बरनि सहानुभूतिजों माना नांनाय बरनि सिम्पाथिजों माना नांनाय ओंख्लायसो आं खागाव जों जोंनि स्टेटहुड डिमान्ड डेभेलपमेन्ट डिमान्ड जों माननाय अकक साइनो आं खायनो हायजत तननो ani rangkan taku bukurona ani paiflaya ani khaksak ma hambay ya kori ani kok bisa samani orna mutaka dotro hambay